दैखराव दै गैया सप्तासेनि बारा जाबाय दैयानो गैया साप्लाइनि दैयाबो मोना बेनिखायनो दैखराव दै एसे एसे जाबाय थानायखौ मटरजों बोखोनायाव मटराबो दैया बोबाबो फैयैखाय बै मटरावदि दै बोग्रा मोनसे लावथुब थायोना मा होनो दैखर सिङाव बेखौ बोराया नायनो थांदोंमोन फाथै जांख्लाजों ओंखारनानै दा बेवहायनो नायनायावनो बोराया गेस ओंखारनानै गोलैनानै थाबाय ओमफ्राय फिसालायाबो खामसालियाव दुमा दुम होननानै नायनो थांबा फिसालाया आयै आफाया थैबाय होननानै बुंनायखाय जोंबो खालामजोब्बाय जोंबो न' सिङावसो दंमोन बिहामजो गेदेरजों आंजों ओमफ्राय नायबाय ओमफ्राय थांनाङा आफा बे गेस ओंखारदों खोमा बेनिखायनो नोंबो थांनाङा होननानै आं हमथादोंमोन आयै नों आफाखौ अना नामा आफाखौ बासायनांगौ हनै आफाखौ बोखांनांगौ होननानै फिसाया हाबलांनाया बिफाखौनो दांहैस्लाबनो मोनासै रिङाव आधा हाबनायावनो आइलै गेस दं खर' गिदिंजोब्बाय हां लानो हाला खर' गिदिंबाय मेगनाबो नुला होननानै बे जांख्लाखौ हमथानो हायालासिनो होददा खांग्रांलांबाय दैखर सिङाव बिफानि सायाव गोलैहैबाय ओमफ्राय दाना रायजोफोरखौ लेंहरला जोब्बाय आं होनदोंमोन रायजोफोरखौनो लेंहरगोन आफा नों हाबथ'नाङा होनदोंमोन आं बे बिफाखौ अननायनि थाखायनो हाबहैनानै बिफाजों समान थैफालांबाय आयै शिब शिबम ब्रह्म बिफाना निरन्जन ब्रह्म बिहामजोआबो गाबोननो आल्ट्रासाउन्ड खालायनायाव डिमापुर लांनो गोनांमोन माने जन्म जागोन गाबोन बे माबानायाव देहा गाज्रि ओमफ्राय दा हामाखै माने गाबोन जन्म जानो थांसिगौमोन आरो हस्पिटालाव रायज्लायखाबाय जोनोमनि थारिखमोन बिहामजोआबो देहा गाज्रि नालाय दा नै बिराद गिदिर बिपद जाबाय बिफाबो थैबाय फिसालाबो थैबाय आरो बिहामजोआबो आंहा जि दिगदार जाबाय इसोर भगबान मा खालामबावनांगौ